थुलुंगाफुरिनि समायना बिबार बारिनि थुलुंगाफुरिनि समायना बिबार बारिनि रिंलायलांलालै आं सल'खौ बावगारजोब्बाय बालनि आरो नै बैसागु सफैलायबायसो देनजार मोसानो लुबैखाबायसो आं दानिनिफ्रायनो बाराबा मालाय गामि मानि मोसागोन देलै न'आवथ' थांनो मोनखालायानो मोसानो मोनला बे गामियावनो मोसागोनलै बाराबा बेसेबा फाग्लिखा बाला बैसागु मोसानो लुबैसोबाय ओंखाम मोनाखै नामा इयो ओहो मोनथ'वाखै र' नै दासो ओंखाम संगासिनो मा ओंखामफोरखौ थाब थाब सङालै हा मा मानसिफोरनि उखैनाबो मोनथिया नामा इयो नोंलाय आंखौ मिसिन सानदों नामा इलै दानि बावैसो सङै खावै जाहोबाय नै आरो ओंखाम उखैलायबायनो सोरबा एसेबां थाब थाब संना होबाय थानो हायो नामा आङो मिसिन नामा हा आङो मानसिसो मानसि गथ' बारा गिदिर गिदिर बाथ्रा बुंनाङा नोङो रुवाथिसो नोङो रुवाथि मोनथिबाय नोंखौ जा खामानि थिनो बेखौनो मावनांगोन नोङो मोनथिबाय नोंखौ ओरैनो लाखियाखै फैसा होनासो लाखिदों नोंखौ नंगौ आं रुवाथि थेवब्लाबोथ' नोङो मालिक नङाना मालिकफोरासो अर्डार होनो हायो नोंलाय मालानि मानसि नोङो ओंखाय आंनो फैसा होयो हा नोंनि अर्डार मानिनो बाथ्रा बुंनो फैयो नोंनि लाखिना दोननाय रुवाथि नङा आङो मोनथिबाय बिसांसो फोसोमथारा दालागैसो रुवाथि आङो बिसोरो जि अर्डार होयो जि मावनो होयो बेखौनो मावगोन आङो नाथाय नोङो अर्डार होबा मावा आङो खारन आं नोंनि लाखिना दोननाय रुवाथि नङा मोनथिबाय नोङो फैसा होआ आंनो बिसासो होयो मा एसेबां खुगालै रुवाथि मानसिनियानो रुवाथिया मानसि नङा नामा नोंसिनि बायदि खुगा दङ आंनियाबो रुवाथिबाबो खुगा गोनां नालाय दा बाथ्रा बुंखागोन मा बबे बायदि थानांगोन नामा आङो बाराद्राय बखिद्रायदे खिन्थु नोङो बाराद्राय बखिनो मोनदोंबालाय थांदोंबा मानोथो खोनासंबाय थादों आंनि बाथ्राखौलाय खोब गावनि लाखिना दोननाय रुवाथि रखम अर्डार होनो फैयो फोजोंसार आदा मोनानो लैथोसि आब' मोनानो आंखौ बिदि अर्डार होफैया दा आमाइमोननि न'निफ्राय फैनानै बेसेबा गरम मोनबाय आङो दुगैनोसै आङो आब' मा लाइमोन आब'आदि नोंखौ न' मोनैबा फन खालाय होननाया खालायला नामा नङा लायनो माथाखौ लासै आंबो बावगारथारदोंमोनसो नों बुंनायखायसो गोसोआव फैबाय दासो दे खालायनाय आंबो खोनासंनि ओमफ्राय खोनासंनायनि उनाव आंहा नानिखौ गुमनो लांनोसै लां लागायनि र' फनखौ रिसिभ खालायाखै माबाफोर खामानि मावदों आरो खेबसे लागायबावनाय गैयालै माबाफोर खामानि मावदों खोना रिसिभ खालायाखै माथो एबारबो हरथ'ला दे दा मालाय सोलाबा गावनो हरगोन दा मिस कल मोनखागोन आरो होनबाबो दे होनबा आङो नानिखौ गुमनो लांनोसै मोस्रोम दा खरसा खालायनो फैसा गैथारा जादोंलै माबा बे लुदुमि आबोला बेसर फुनाया 100 थाखा हरनो दंमोनलै हरगोन ना हराथाय बिनो थांबा बाला 100खौनो हराखै दाहालागै गोबाव जाबाय न' हरनांगौमोन माथो बिसोरो मानो हराखैबा हरनांगौथ' आरो जोंफोर एसेबां खस्थ'यै बेसर फुदोंमोन एसेबां सान्दुं गोसायाव आरो जोंफोर फैसा नांगौखायसो हाजिरा खामला मावनो थाङो माबा मानसिफोरा मानो बिदि हरनो नागिरा ओंलै न' मानसिफोरा मानो बिदि खालायो मोनथिया पालनि नङाबा दायो सानैजों बिहैगोन दे फैसाखौ बिहैनोथ' नांगौमोन र' दा बिनो थांबाबो गाज्रिसो मोनगोन ना मायोबा गाज्रि मोनबा जागोन नामा बिसोरो मोनथिनांगौ ना गावसोरनो होनांगौ जासिनानै जोंफोर बिनो थांलायनांगौ आरो आरो दा मा बुंबावनो गासैबो आरो समान नङाना गासैबो बुजिजोबा औलै माबा लाइमोन आब'आबो माथो बिजि खोना फनखौनो हरला आङो नानिखौनो गुमनो लांनोसैलै दे लां दुगैनोसै दानियाबा दुगैखांनानै लाइमोन आब'खौ फन खालायबावगोन आङो बुथर हरदो नाम्बारा दहाय हरनो होनाया मानो हराखै दहायनिफ्राय नेगासिनो आङो रले लाफाथियाबो नाम्बारखौनो नागिरना मोनाखै आङो थाब नागिर मानो नागिरना मोनाखै नोंनि मबाइलानो दङ दे मोजाङै नागिर मा नाम्बारल'खौनो नागिरना रोङा नामा रले मोनाखै माबा आरो मानो नांगौ नोंनोलाय हा
नांगौ आरोहाय आंहा मोनसे खामानि दङो र' आं बिदि रायज्लाय होनो रोङा र' थाथ' दसे आङो बहियाव लिरना लानि बालनि इसेबां गाधा थै दानि जुगावबो इसेबां गाधा मानसि थायो नालाय आंनो बै सेंग्रानि नाम्बारखौ नांथारगौ बाला सासेखौथ' आङो नाजाबाबो मोनलियानो थाबिस लाबाबो बेखौथ' आं एबार फुरा फानाव नांहोथारगोन खारसनहैथारगोन आं एबार बालनि बिदि हारसिं सिंगलै थानो बासोबायलै आङो बालनि मा सासेबो सेंग्राया आंखौ प्रप'ज खालायाबा आं दस' मानसिया एसेबां समायनाखा गुफुरनो आयु मा बोरमा गाबदोंहाय बे बोरमायानो नोंसानिसो बे बोरमाया आंखौ दाख्लै जि सुलाखादों थारबाखानो ओमफ्रायलाय अबावथो थांनो नागिरदों नै बे बोरमा फिसाखौनो गुमदोंल' आं एसे ओमफ्राय नोंसा बिबारि आब'आलाय माथो खालामदों दङ खामानि मावबाय दङ बेयो मोस्रे मादै नोंसा आब'नि गोसथोनाया दंना गैलालै बै फोजोंसार होननाया मा बुंनो आं दा मोनथिया आङो मोनथियासो जागोन दे नोङो ओरैनो बुंदों न' मोस्रे है मोनथिमारा आङो मोनथिथारा आङो बिसोरखौ रायज्लायनाय खोनाथारा माथो बिबारिखौ गारबायबा हामगौमोनहाय आङो फथायबावगौमोनहाय फोजोंसारखौ खेबसेबाव आरो महिनी लागोन आं एबार महिनी सिगां खेबसेयावथ' थाबिस लाबाबो खाथियासै एबार खिन्थु महिनीखौ लाथारगोन आङो मोस्रोम नोंसा आब'खौ हाबा हरदोलै बिदि एसेबां बैसो जानायालागै थाबाय थानाङा मोनथिगौना बैसो जाबा रावबो फसाया जालाङो मोनथिगौना दानो बैसो थानायावनो हाबा हरखादो नोंसा आब'खौ बै फोजोंसारखौ नेबाय थाबा जानाय नङा मोनथिगौना नोंसा आब'आ बुरैलांगोन लथायलायलांगोन रावबो सेंग्रायानो फसायनाय नङा बेखौनोबो बेहाय आं बेफोरखौ जेबो मोनथियालै बि आब'आसो मोनथिगौ आं मोनथिथ'वा मोस्रोम आगै आं नंगौ बाथ्राखौसो बुंदों नोङो गाज्रि मोननाङा आब' होमबा नोंलाय मानोथ' हाबा जायाखै जों आब'आ जुदि हाबा जानो बैसो जाबाय अब्ला नोंबोथ' जाबायना नोंथ' जों आब'निफ्राय गिदिरबावसो आंनिया बेलेग बाथ्राब्रा आंखौ नोंसा आब'निफ्राय साफासिन नुयो गुफुरसिन नुखायो आरो उन्दैसिन नुखायो आंखौ बैसो जाबाबो सिनाय हाया मोनथिगौना आंखौ गथ'थ' नुखायो नोंसा आब'आसो बोरैबा गोसोमबो बोरैबा नुखागोन बेखौ बैसो जाबा बोरैबा लथायनाय नुखागोन मानसिखौनो मोनथिबाय बेनिखायनो बिबारिखौ थाब हरदोसो सेंग्रा नागिरनानै नोंसा आमायमोन दङबा एसे आमायमोनखौ नागिरनो होदो सेंग्रा मोनथिबाय बिबारिसो माथो लाफाथि आब' माबाफोर थांनो नागिरदों ना मायो बिबारि थाङा नै मोस्रोमखौनो लिंनो फैदोंमोन र' आङो मानोलै आब' माबा फैनाय न'आव एसे खामानि दङमोन मा खामानि खिन्थायाखै मानो न'आव थुग्रोनाय न'आव थांनानै खिन्थाहैगोन दे होमबालाय मा खामानिलै आंनिबा खामानि मावनो लिङाखै बियो मोस्रोम आगैखौ ना फोजोंसारजों हाबासो जासिगोन नामा इलाय नंमारगौबो खोनाबाला फोजोंसारा हाबा खालायबा बिबारिखौ आङो दुखु मोनगोनलै आं एसेबां आसा खालायदोंमोन फोजोंसारखौ थेवब्लाबो आङो मोनदिया आंलाय मा जिउआव हास्थायनाय सेंग्राफोरखौ सासेबो मोना ना मायोसि मा आंनि खाफालावलाय साइज गोनां हौवायानो गैया ना मायोसि साइज फासाय सेंग्राफोरखौसो मोनगोन ना मायोलै आंलाय बै बान्दर मोखां सिम्पान्जि मोखां अमा मोखांफोरखौसो बालनि दुखु मोनोलै मानो बिदि आं फसायनाय सेंग्राफोरा आंखौ मानो गोसथोआ बेसेबां दिन बिदि हारसिं सिंगलै थाबाय थानो बरिं मोनलाय लांबाय आङो मालाय बयनियाबो बयफ्रेन्ड दङ आंनियाल'सो गैया लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय दे गाज्रि दामोन
मानो होनबा आंहा दिनै शुटिं दङना भिडिअखौ गोलावै बानायनो हायासै आरो नोंथांमोना गाज्रि दामोन बे साननैसोआ सोलाबथाराखैयानो दे मानो होनबा शुटिं सोलिबाय थादोंना आरो नेटनिबो मार प्रब्लेमखा मालाबा आपल'ड होनो सानो ओमफ्राय आपल'डखौनो होनो हाया बैजाबा दुब्लिजासो खारहैनांगौ सिगांलाय जोंहानि न'आव एसे नेट नाङोमोन दा नांथारला लोगोफोर मानोबा नांला दा सिगाङो नेट नांनायखाय आङो फुङावनो भिडिअखौ आपल'ड होनो हायोमोन दा आरो नेटआनो नांनो नागिराना बेनिखायनो फुङाव आपल'ड होनो हाया आङो बै गामिनि दुब्लिजा बेसेबा गोजानाव थांनासो आपल'ड होनांगौ जायो आङो भिडिअखौ सिगांलाय हरावनो आपल'ड होना दोनोमोन शिडिउल होना दोनोमोन दा आरो नेट गैयिनि थाखाय हाला दुब्लिजासो खारनांगौ जायो दे होनबा लोगोफोर थांसै आङो नोंथांमोना आंखौ गाज्रि दामोन दे थेंक इउ